रायजो राजा नोंथांमोन, मानोना इउपिपिएल पार्टिया थांनाय बिटिसि काउन्सिलावबो जेनबाय आरो नैबे जिथुनाखि थांनाय आसाम एसेम्बलि जिथुनाखि बिधान सभा बिसायख'थि बा इलेक्सनावबो जेनबाय। दा नैबे जेननाय बाथ्राखौ जोंनि बर'नि गोबां दैदेनगिरि, गोबां सानसुमै, मेलेमजिबि, सुजुगिरि, सान्थौगिरि, बिजिरगिरि बिथांमोना दिनै बुंगासिनो दं इउपिपिएल पार्टिया जेनाखै आरो इउपिपिएल पार्टिखौ फेजेननायसो जादों होननानै गोबां सानसुमै आरो मेलेमजिबि बर'नि दैदेनगिरिफ्रा दिनै जोङो बुंनायखौ नुनो मोनगासिनो दं। रायजो राजा नोंथांमोन, थारैनो बेखौ एनालाइसिस खालामबाय, मानोना बाथ्राया सैथोआनो। रायजो राजा नोंथांमोन, मानोना थांनाय समफोराव जेसेबां मानाव गिदिर प्रमद बर' बिथाङा बर' जाथिनि खामानि मावदोंमोन, बर' हारिनि खामानि मावदोंमोन। नोंथांमोना मोनथिगौ, बिथाङा बड'फा सुपार 50 मिशन मोनसे स्किम लन्च खालामनानै बर'नि लाइमोनफोरखौ जिथुनाखि हिउमेन रिसर्स सुबुं सम्पद सोरजिनो थाखाय बिथाङा मोनसे गोबां सिमां दंमोन, गोबां नाजानाय दंमोन। मानोना नोंथांमोना मोनथिगौ, इन्जिनियारिंनि थाखाय 50 जन, डक्टरनि थाखाय 50 जन आरो लोगोसे एपिएससि आरो एसिएस इउपिएससिनि थाखाय 50 जन, एसिएसनि थाखाय 50 जन, गासै 200 जन लाइमोनफोरखौ बिथाङा सुबुं सम्पद हिउमेन रिसर्स सोरजिनो थाखाय बिथाङा फ्रि कचिं होदोंमोन। रायजो राजा नोंथांमोन, जायनि थाखाय बर' हारिया जे इसेबां जौगानो थांगासिनो दं, डक्टर, अफिसार, गोबां इन्टेलेक्सुवेल, गोबां सुबुं सम्पद हिउमेन रिसर्स सोरजिनो थांगासिनो दं, मोननो थांगासिनो दं। नैबेखौ बर'नि जि दावगानाय, जि डेभेलपमेन्ट, प्रग्रेस जानाय, बेखौ गुबुन जाथिया खोब मेगन सादोंमोन। जायनि जाहोनाव थांनाय बिटिसि काउन्सिलावबो इउपिपिएल पार्टिखौ फेजेनदों बा जेनाखै, बे बाथ्राखौ सावरायनायखौ जोङो खोनानो मोनदों। थिग बेबायदिनो एखे रोखोम थांनाय आसाम बिधान सभा इलेक्सनावबो जे बिटिसिआव 15थायाव 15था जे इउपिपिएल पार्टिया जे जेनबाय, 0 मार्जिन मोनबाय। थ' बेबो मोनसे बेबो जि कनस्पिरेसि, मोनसे फेजेननायनि मोनसे बेयावबो कनस्पिरेसि दं बिनि आन्दोआव। थ' बेखौबो जोङो खोनानो मोनदों, बुंनायखौ जोङो खोनादों। मानोना जेनाखै, इउपिपिएल पार्टिया जेनाखै, इउपिपिएल पार्टिखौ फेजेननायसो जादों। रायजो राजा नोंथां, आरो बे समाव जोङो खोनानो मोनदों गोबां मानसिफोरानो फोरमायदों, मानोना बे जेननाया इउपिपिएलनि जेननाय नङा, बे जेननाया दुलाराय बर' हारिनिनो जेननाय होननानै बुंदों। रायजो राजा नोंथांमोन, मानोना इउपिपिएल जिथुनाखि आरो बे देरहानाया बिपिएफ पार्टिनि देरहानाय नङा, बे देरहानाया बिजेपि पार्टिनिसो देरहानाय। बे बाथ्राखौबो जोङो बुंनाय खोनानो मोनदों। रायजो राजा नोंथांमोन, थ' बाथ्राया गोबां ओंथि हाबनानै दं। माखासे बे जिथुनाखि बे बिसायख'थियाव गोबां ओंथि हाबनानै दं। थ' नोंथांमोना लासै जोङो नोंथांमोना बे बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिगोन। मानोना जि बिजेपिनि जि कनस्पिरेसि, बिजेपिनि जे आइडिय'ल'जि, सान्थौ सानस्रि, बेखौ नोंथांमोना लासैनो बुजिगोन। मानोना नोंथांमोना सांग्रां जानाया मोजां। मानोना फैगौ 2030 मायथाइयाव बिटिसि इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो बे बिटिसि इलेक्सनाव जे बिजेपिया जे 40टा समस्तियाव 40टा केन्डिडेट होआ, बेखौ नोंथांमोना माब्लाबा साननो नाङा।
मानोना बिजेपिया जे काउन्सिल बर'नि जि काउन्सिल बिटिसि काउन्सिल बेखौ जे दखल खालामनाय नङा फैबाय थानाय 30 मायथाइयाव बेखौ नोंथांमोना साननो नाङा। मानोना बिनि थाखायनो बर' रायजो राजाफोरा जाहाथे सांग्रां जायो फैबाय थानाय 2030 मायथाइयाव जाहाथे बर'नि जि गोबां माने जोंनि जोहोलावजोफोर जि मुंख्लंनि मुङाव थै होनायनि मुङाव जे जों बिटिसि काउन्सिलखौ मोननो हादोंमोन जोंनि पलिटिकेल राइट बेखौ मोननो हादोंमोन। दा बे पलिटिकेल राइटखौ जे बिजेपिया जे आसामनि सिङाव लांफिननाय नङा बा लांफिननो हागौ बिनि थाखाय रायजो राजा बर' रायजो राजा दुलाराय बर' रायजो राजाफोरा जाहाथे सांग्रां जायो थ' आं बेखौसो खावलायगोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव जोङो नुनो मोनदों जुदि नैबेफोरबायदि जुदि सिटुवेसना जोंनि गेजेराव जुदि जाबाय थायोब्ला थ' बेयाव गोबां माने थांनाय MLA बिसायख'थियाव जे रायजो राजाफोरा माने नैबे जिथुनाखि UPPLआ जे जेरैबायदि माने एकदम जिर' बे जिर' जेननो गोनां जादों। थ' बेखौ बिनि आन्दोआव माबा मोनसे जाहोन दङ थानो हागौ बेखौ गोबां रायजो राजाफ्रानो बुंनायखौ नुनो मोनदों गोबां दैदेनगिरिफ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। थ' बेबायदि जुदि सिटुवेसना बेबायदि जायोब्ला मोनसे समाव जे बर'नि जे पलिटिकेल राइट्स जोंनि जि बिटिसि बेयो जोंनि आखायाव थागोन ना थाया बेयो मोनसे जोबोद जोंनि थाखाय साननो गोनां मोनसे आयदा। बेनिखायनो जाहाथे UPPLआनो जा BPFआनो जा नङा होमबा रायजो राजाफोरा जाहाथे सांग्रां जायो आरो बेनि थाखाय जाहाथे जोंनि मोनथाया गुबुननि आखायाव जाहाथे थाङा। थ' रायजो राजा नोंथांमोन बे समाव जि आंनि थौले मेलेमजों जि माखासे मोनदांथि गोबां ससियेल मिडियायाव गोबां मानसिया गोबां कमिटमेन्ट होदों गोबां बाथ्रा बुंदों। थ' बेफोरखौ खोनानानै थ' आङो नैबे बाथ्राखौ आङो नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय। नोंथांमोना गोनां बाथ्राखौ नोंथांमोना लादो आरो जाय बाथ्राया जायाखै ओंथि गैया मिनिं गैया बेखौ नोंथांमोना गारनानै जाहाथे गोनां बाथ्राखौ नोंथांमोना लायो बेखौ नोंथांमोनजों खावलायबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ।